नैबे हाखरा दासिमहालागैबो खाम्फा गायसनजायाखै हा गोथाङैनो दङ मिथिबाय अब्ला मानो दुखु नाङा जानो दिनै जोङो बिटार इकट जाबाय होननानै आं बेंटलाव थांदोंमोन सोरबा बिदाय सारखौ लोगो लाहैदोंमोन रेसपेक्ट होजायाखै फेरेंगा सारमोनखौ सावरायग्रा सारमोनखौ आर'नाइ सोहैबा बायदोंमोन रेसपेक्ट होजायाखै आं इउपिपिएलनि हा जोङो नैबे गोथैसालियाव जिरायबाय नंगुबै जारिमिनखौ जों दिनै बर'नो नागिरदों रुंसारि एन जांख्ला जाय NDFBS नि सासे गोख्रों दावहारुमोन आंनि असे बिदा आदा कर्नेलुस नार्जारीखौ खुलुमग्रोबाय ओमफ्राय फंबाय औ हाबानि उनाव मास मोनसेल' संसार जानायावनो बियो इनाय अनागारिहाय सुथुरफोरनि आखायावहाय गावथारजादों खामग्लियो दिनै जोंखौ दासिमहालागै बै NDBफोर जा थांनानै थानाय लेडारफोर दिनैसिमबो जोंनि न'खराव गाफैया दिनैसिमबो जोंनि न'खराव थाइसेबो हेफाजाब होफैया आं गोदोनिफ्रायनो हारिखौ सिबिग्रा अनफावरिमोन फंबाय बायदि आबसुनि खामानि आबसुआव थानानै आबसुनि रिलिफफोराव थांनानै दिल्ली जन्तर मन्तर बायदियाव आं बेक्ति थाखा 10,000 खरि गारनानै बहाबा रिलि मा होनो क'क्राझारफ्राव रिलि हैनांगौ ट्रेन जथायहैनांगौ होनब्ला खेबसेबो आं बाद होआमोन मिथिबाय दासिमहालागै आं इउपिपिएलनि हा आं होबोखायाखै BPMहाय आं बुजिनो रोंजेननायनिफ्रायनो आं भट होबोखायाखैमोन बड'लेण्ड नाङामोन नालाय बिसोरनो दा बेनि थाखायनो आं होआखैमोन आरोखि आंनि फंबायनो बड'लेण्डसो नांगौमोन बेखायनो आं बड'लेण्डनि बे मा होनो फंबाया नै थैनानै थांबाय गोसोखांदों भटखौहाय दाहोलै बिसोरनो बिदि होनना बुङोमोन मिथिबाय दाहो बिसोर बड'लेण्डसो नाङा होनना बुङो दा बेनि थाखायनो माने बे मोनसेल' रिंखांबाय थायो दासिमावबो फंबाया निस्सय बड'लेण्डनि थाखायसो थैनानै थांदों आरोखि मिथिबाय ओमफ्राय आं दहाय बुंदोंमोन आं इउपिपिएलनि दासिमहालागै इउपिपिएलनि नाथाय जोंनि जेनाखि दानि बिटिआर गभर्नमेन्टनि NDBनिथ' बुहुत लिडारफोर दङ ना दानि गभर्नमेन्टखौ सालायनाय फेरेंगा सार बि सावरायग्रा सार गबिन्द सार बे माबामोनखौथ' बाद होदो सिनाया जों प्रमद बर' सारमोन फैयोब्ला होसो होसो थांनानै माबा नायोमोन बिनि मिटिङाव खोनासङोमोन इलेक्सननि सिगां बिटिनियाव फैदोंमोन सासे न'खरावहाय बेयावबो आं दङ ओमफ्राय गारि उन बहाखि थाङा मानो हाद्रि जाफा जाफा थाङोमोन नाथाय बहा मोनाखै गोदोथ' एगेन्स्टनि थाखायनो न' गंसेबो थिं गंसेबो जेबोआनो मोनबोखासै नाथाय दा बे समावथ' आंनि फंबायाबो हारिनि थाखाय जिउ बावदोंमोन ना आंनि फंबायखौथ' बै NDB माखासे सिनियर लिडार थांना थानायफ्रा नायफैनांगौमोन ना गोदो बुंदोंमोन ना हाबानि समाव 50,000 फैसा हरदों बेखौ आं मिथिला नाथाय बहसाव खोनादों 50,000 सारादुआव 50,000 हरदोंनो सोरबा बै गुन्दैमोननि थैनायावहाय राजिबमोन थैनायावहाय दा ओमफ्राय बुंनो थाङोब्ला आंनि फंबाया बे माबानिफ्राय सिनियर बावमोन गुन्दैमोन बायदिनिफ्राय मिथिबाय ओमफ्राय दुखु मोननो नाङा न'खरनि मानसिफ्रा गोसोखांलायनाय जादों मानो होनब्ला आं बे फंबाय गुन्दैखौबो मोजाङै सिनायखायोमोन जुनियर सोबाव जोंनि जांख्लानि मिथिबाय फबनाय समावहायबो नैबे हाखरा दासिमहालागैबो खाम्फा गायसनजायाखै हा गोथाङैनो दङ मिथिबाय अब्ला मानो दुखु नाङा जानो दिनै जोङो बिटार इकट जाबाय होननानै आं बेंटलाव थांदोंमोन सोरबा बिदाय सारखौ लोगो लाहैदोंमोन रेसपेक्ट होजायाखै फेरेंगा सारमोनखौ सावरायग्रा सारमोनखौ आर'नाइ सोहैबा बायदोंमोन रेसपेक्ट होजायाखै ना आं जांख्लानि बिदाबो होननानै बुंलायलाय लादोंमोन आङो सिनायो खोमा नाथाय जांख्लाया मा खामानि मावदों मावाखै जानांगौ बि सावरायग्रा सारमोना फेरेंगा सारमोना मोनथिया बिसोर गोजौआव थायो एक्सनखौ मावो गाहायाव नाथाय बे एक्सन मावग्राया मा मोनथिया बिटिआर एकट जाखांनायनि उनावहाय बै फैलायलायथिदों बिबार बावनो होननानैहाय दा बे बिबार बावनायल' बिबार बावनायजोंल' दि सान्थि जागोन बेबो नङाना हेफाजाब होदो न'खरखौ दा जोंनिल' नङा दिनै प्रमद सारा बेंटलाव थांदोंमोन आङो प्रमद सारखौ जेब्लानाखि अपेनिं मा होनो सेरेमनि ना वेलकाम सेरेमनि औ थांनानै प्रमद बर' सारमोनखौहाय एथ'बां रायजोनि गेजेरावनो आङो बे समावहाय माबाखौ बेक्ति माने आंबो फुरा सापर्टेडखा नालाय दा आबसु सापर्टेड इउपिपिएल सापर्टेड प्रमद सारखौहाय आर'नाइ गानहैबाय आं
बिदाय सारखौ आर'नाइ गानहोहैबाय आङो दा रावजोंबो जेबो बुङाखैब्लाबो खिन्थु सासे मानसिखौल बुंदों आं जांख्लानि बिदा गैया नांगौ बायदि रेसपेक्ट गैया मिथिबाय दुखुनांथाव दिनैहाय फंबाया हारिनि थाखाय मावदोंमोन गोबां एक्सन खामानिबो मावदोंमोन एक्सन खामानि मोनथिजाहैदोंमोन बांलादेशसिम रन्जन दैमारि सारजोंहाय अल्डा बेस बुंहरजादोंमोन फुरा एक्सन खामानि मावनायनि थाखाय दा बुहुद थालांबाय खोथाया आंबो हेरेसमेन्ट मोनाखै नङा मोनदों बे फंबायनि थाखाय पुलिस आर्मि मिलिटारिफोरनि गेजेरजों नाख्रेब जादों मिथिबाय नाथाय दासिमहालागै रावबो एनडिएफबि थांनानै थानाय जायनाखि माबाफोर दङ दानि रानिं सरखारावहाय सलायनाय दिनै खबर लाया 5 लाख मोनगोन होननानै बुंदोंमोन बेंटलाव मिटिं जानाय समावहाय थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख नखराव होनांगौ मार्टियारफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय बहा मोनबावखो 5 लाख दासिमहालागैबो मोना गोबाव सम नेनानै दङमोन आङो बे 5 लाखखौहाय फंबायनि थाखाय मोनोब्ला बेनि हाखराव खाम्फा हिसाबैहाय गायसनगोन फिसाब्लाबो बिनि दाहायावनो फिसाला थैनायनि दाहायावनो आइयाबो जोङो रुंसारि जादों मास मोनथामनि उनावनो दाहायदोंमोन मा जानानै टेनसन लानानै थैखो 5 लाख 10 लाख हा बिगाबा दङमोन बे हा बिगाबाखौबो आइनि थाखाय फाननांदों मानि थाखाय थैदोंमोन होनना बुंब्ला फिसाला थैबाय फिसालानि टेनसनखौ सानैनो थैनो गोनां जादों आइयाबो सिलिगुरियाव लांदोंमोन मास मोनसे दोनहैदों आइखौहाय हा फाननानै गया नै फंबाया आइया थैनानै 7 बोसोर जाबाय दाबोनो बन्दकआव दङ गया गैजाखा 7 कुन्टेल' जायो हा दंमोन एसे हायाखौबो फाननांबाय 5 बिगा दा मान गैयामोन दा हादासो ब्रुं जाना थालांबाय दा थांनानै थानायखायसो थांनानै दंसाबो मिथिबाय थैलाबो लस गैले आरोखि जों बायदिया बेखायनो आं गियाखै स्पष्ट बाथ्राखौसो बुंदों आङो अन्नानै जोंनि बिटिआर सरकार जुदि नोंथांमोना होनो गोसोब्ला बिआर फेरेंगा सार बि सावरायग्रा सार गबिन्द सार नोंथांमोनाथ' एनडिएफबिनि गिबि लिडारमोन बे फंबाय जांख्लाखौ नोंथांमोना मोनथियोना मोनथियामोन सिनायोना सिनायामोन गबिन्द सार नोंथांमोननि उदालगुरियावनो माबा लादोंमोन ट्रेनिं लादोंमोन बिनि उनावहाय दियारनाब्ला सार ग्रुपआवहाय हाबदों बे दियारनाब्ला सारलाबो माने मोनथियो माने अल्डा बेस बुंहरदों बांलादेशनिफ्राय मोजां एक्सन खामानि मावदों होननानै दा बिनि उनाव सावरायग्रा सार मोजों थांदों मोनथिना मोनथियामोन सिनायोना सिनायामोन ना नाथाय दिनै बिथांमोना जोंखौ खबर लायाखै जों होसो आर'नाइ गानहोहैबाबायदों बामाराव फैदोंमोन आं जांख्लानि बिबाजै दा थैनायनि बिबाजै जांख्लानि बिबाजै बेबो होदों आंबो होदों मिथिबाय जाहाथे सिनायजायो खोमा जों दिनै फंबाय थैनायनि दुखुजों आइ थैनानै थांबाय आइ थैनायनि थाखाय गोबां 5 लाख बायदि थाखा हस्पिटालाव गारदों मास मोनसे सिलिगुरियाव दोनहैनांदों सोखाजानायखौ मोननो हायाखै डक्टरा बेमाराखौनो मोनाखिसै साननैसो थैलांबाय एखे कन्डिसनावबो आफायाबो जुग माने भुगिनो गोनां जाबाय जोंनिया आफायाबो नै दा अजाखौ इसोरनि अननायावहाय खामानि मावफिननानै सोलिनो हासै ना खामला खुजा बायदिसिना मावो दासिमबो बेखायनो अननानै खावलायदों जोंनि बिटिआरनि जेनाखि दैदेनगिरिफोर मान होनो गोनां प्रमद सार जेनाखि बिटिआर एकर्डनि दफानि गेजेरजों लिरजाखानाय दङ मुंख्लंफोरनि न'खराव 5 लाख होगोन होननानै बेंटलाव जेब्लानाखि जांख्रिखां फोथाराव नोंथाङा बुंदोंमोन बेखौ आङो गोसोआव दङ थैना थांनायफोरनि थाखाय 5 लाख न'खराव होनांगौ मार्टियारफोरनि थाखाय बेखौ सरकारा इस्यु खालामबाय खुसि जाबोदोंमोन नोंथांमोनखौ जोङो बरायदोंमोन नोंथांमोननि खिबु खारफानानैनो जोङो गोबाव आन्दायनानै थालांबाय आंनि बेसनि मानसिफ्रा रावबो आं बायदि गोरिब गैला आं मानो होनना बुङोब्ला गोदोनि राजनितिकजों सिथाबनानै थाबोआखै रानथाबनाय राजनितिकआव सिथाबबोनानै थाबोदोंमोन बेनि थाखायनो आङो खावलायदों अन्नानै जोंनि न'खरखौबो एसे नायसनफैदो जोङोबो हेफाजाब होफैदो बे फंबाय बिर जोहोलाव आं बुंदों मानो होनना बुङोब्ला आंनि नुनायावहाय माखासे जोंनि बौनि दा एसेग्राब बेबायदि एक्सन खामानिखौ मावाखैमोन थैनायावबो गियाखैमोन जुजियै बियो
आंनि सासारि सुथुरनि आखायावहाय थांनाय 2015 नि 27 जानुवारियावहाय थैनानै थांबाय। बेनि थाखायनो आङो खावलायदों जोबनायावहाय जाहाथे जोंनि दानि रानिं रलिं गभर्नमेन्ट जाय एनडिएफबि लिडारफोर नोंथांमोनाबो बै मुंख्लं जानाय न'खरफोरखौ एसे नायसनदो। थांनाय मुंख्लं सानावबो आङो मिडियायावहाय मोगा मोगि सावरायलायदों, आंनाव सोंदों, आङो खावलायदोंमोन अन्नानै मुंख्लं न'खरफोरनो 5 लाखखौ होदो आरो न'खराव सासे साख्रिखौ होदो आरो हाखरावहाय खाम्फा गायसननो थाखाय 50,000सो एक्सट्रा खालामनानै होदो आरो अल एनडिएफबि मुंख्लंफोरनि थाखाय मोनसे जायगायावहाय गोसोखांथि खाम्फा हिसाबैहाय गायसननानै दोनदो। बे बाथ्राखौ आङो खावलायदोंमोन। बे फंबायनि थाखाय नासयजायाखै नङा, नासयजादों आं न'खरा आरो बयबो एनडिएफबिफोरनि न'खरनिया जेरै पुलिस आर्मिजों ना आंथ' अयथासार खस्थ' मोनदों। आङो गोसोआव दंजोबो हान्थु खराय होजादों आङो। आर्मि केम्पआव आमथिखायाव बाबु मेजर होननाय दङमोन। बे गोदोनि 65फ्रा मोनथिजोबगोन आमथिखाव बाबु मेजर होननाय दंफैना गैफैयामोन। बिनि उनावहाय राबि मिथिबाय सप्तासेयावनो खेबथामलाय थांनाङोमोन आङो बे जांख्लानि थाखायहाय मिथिबाय। ओरैबायदि अनोमोन थांनाङोमोनब्लाबो साहा पानि बायदिसिना लोंनानै आंखौ बुजाय हरोमोन थाखाय दा बिदि नाथाय थैजासिम आङो जिनुइनै फंबायखौ मोजाङै थैहोनो होदों। मानो हारिनि थाखाय बिहा साननाय दङमोन, हारिनि थाखाय बियो मावनो दंमोन। नाथाय बियो पुलिस मिलिटारिनि आखायाव बियो बुलि बावनाङाखै, गावजों गावनि आखायावसो बियो बुलि बावनो गोनां जादों। बेखायनो अनजाग्रा बे भिडिअखौ नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जादोंब्ला एबा सोरनिबाफोर लिडारनि सायावहाय गोरोन्थि नुजादोंब्ला अन्नानै प्लिज आंखौ निमाहा हो। दा आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय। दा नोंथांमोना गोबां खोनाबाय नैबे सासे बर'नि सासे बिर जोहोलाव जाय एन जांख्लामोन, एसे गोबाव हारिनि थाखाय नांबोनाय बावसोमबोनाय न'खरखौ बावगारनानै बावसोमबोनाय जाय एन जांख्लानि न'खर, बे बिथांमोना जेसेबां भुगिबोनांनायनि उनाव दिनै एनडिएफबिआ जोबनायनि उनाव डिसबेन्ड जाखांनायनि उनाव सरकारजों गोरोबथा जाखांनायनि उनावबोदि नैबे न'खरा एसेबो अनसायजायाखै नोंथांमोना बुजिखाबाय। बेनिखायनो जाहाथे बिथांमोना नुनानै जेन अनसायो नैबे न'खरखौ एसेब्लाबो हेफाजाब होनो जेन आवगायबोयो, बेखौ नोंथांमोनाबो जुदि गोसोआव सानदोंब्ला निस्सय शेयार खालामनानै होगोन होननानै आंहा साननाय दङ। बेनिखायनो नोंथांमोनखौ आरो खावलायदों अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। दा बेखिनियावनो जोंनि नैबे भिडिअखौ फोजोबबाय। जय बर' हारिनि। जय बर' हारिनि।